बिटिआरनि सिङाव जोंहा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला बे मेडिकेल कलेज लुनो गोनां बे कसुबारि गोजोन फोथाराव फैगौ 2, 3 आरो 4 खालार खालि मे खालार खालि सानथामनि हाबाफारिजों बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि जथुमाखौ जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय आरो बेवहाय बानजाय आफादनि मोनसे गोख्रों बानजायनायजों सानथामनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो लाहार फाहार फ्राय 80% फ्राय जाबाय। आरो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बिटिआरनि चिफखौ लाफानानै आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म आरो आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि मानावगेदेद बिश्वजित दैमारि बिथांमोननि माने नाजानायाव पेट्रनेसाव जोङो बे जानो गोनां 61थि जथुमाखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होगासिनो दङ। आरो जोंहा खाफाल गोनां बेनो जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबियै जोङो भारतनि गिबिसिन नोगोरारि जायखौ माने फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनदों हादोरगिरि रामनाथ कविन्द बिथांखौ जोङो बाहाय लाबोनो नागिरदों गाहाय आलासि हिसाबै। आरो बिथांजों लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखि आरो मेघालयनि गिबि मन्त्रि, बेनिफ्राय सिक्किमनि गिबि मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि आरो बुंथिगिरि आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ लाफानानै गोबां बाहाय रोंगौसा आरो माखासे गेदेमा सुबुंखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनहा बेवहाय फैगोन। गोजोनथाव बाथ्रा जोङो दानि इ-लार्निं, इ-एडुकेसन आरो इ-टिचिं मुगायाव जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे डिजिटेलाइज फर्मजों खारफानो थाखाय आरो गोदान सोलोंथाइ खान्थि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों खारफानो थाखाय जोङो माखासे मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो मोनसे मेसेज होनो सानदों। आरो बे तामुलपुरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव आरो रायजो राजानि मददजों जोङो माखासे हाबाफारि आखायाव लागोन। आरो जोंहा बेवहाय हादोरगिरिनि आखाइजों जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे Google's project online Google's project लादों, बेखौ बेवहाय लन्चिं खालामनाय जागोन। बेयो बिनि दारै जोङो इंराजियाव लिरोबा बर'आव बेयो मोनगोन आरो बर'आव लिरोबा इंराजि हिन्दीयाव मोनगोन। बेबायदि जोङो डिजिटेलाइज फर्मजों जोङो बे गुगोल्स प्रजेक्टखौ लादों। आरो बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बुंथिगिरिनि हेफाजाबाव जोङो राङारि अनसुंथाइ लानानै बेखौ खामानिखौ मावदों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंहा बर' बिजोंनि गोबां जेंना जेंगोना दङ, बेखौ सुस्रांनो थाखाय जों थान्दै मेलाव सावरायगोन। आरो लोगोसे जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ, माने बेखौ जोङो बे थान्दै मेलाव सावरायगोन। बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जाहाथे बे खुंगा 61थि बे तामुलपुर जथुमाया गाजा गोमजायै जोबनानै थाङो आरो बयबो हारि हारिसा धोरोम राव ओरै फाराग लाखियालासिनो हारिमायारि बे आफाद जातिय अनुस्थान जायखौ होनदों बर' थुनलाइ आफाद, बेनि हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होयो आरो गासैबो बिथिङाव जाहाथे बयबो मदद होयो आरो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोङो हादोरगिरि नुजाथियाव जों जाहाथे आब्रुथि गोनां गोजोन आरो खौसे जोङो बेवहाय नुजाफैनो हायो। बेनिखायनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों। आरो जों आसा लाखियो बे तामुलपुराव कसुबारियाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुमाया जाफुंसार जागोन आरो जोङो रायजो राजानि मदद मोनगोन। माने दानि जोङो सोलोंथाइ खान्थि जिथु गोदानै माने गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जिथुनाखि फोसावनाय दैदेननायाव डिजिटेल इन्डिया डिजिटेल एडुकेसन जानो थांगासिनो दङ। आरो जोंबो भार्नाकुलार मिडियाम बर' रावखौ जोङो। जिहेतु बे रावा दाइनथि फारियाव हाबबाय आरो भारतबर्षनि मोनसे गनायथि राव हिसाबै जोङो मोननो हादों। बिनि माने बिथाखौ जाहाथे गोख्रोंसिन माने जाहोनो हायो बेनि थाखाय जोङो गिबिसिन नोगोरारि हादरगिरिखौ लाबोनानै जों मोनसे इयुन जोलैनो जों मोनसे मेसेज होनो थाखाय इयुन फरायसा आरो इयुन जोलैनो जोङो मोनसे मेसेज होनो सानदों जे बर' रावा दिनै बिराद माने जौगाखांनाय राव आरो बे भारतनि मोनसे गनायथि मोननाय राव आरो बेखौ जोङो मोनसे लिंक लेंगुवेज भारतनि लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो फोसावनो थाखाय बेखौ नाजादों। आरो दानि जोङो आथिखालनि मुगाजों खारफानो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय बे रावखौ माबोरै जौगानो हायो जौगाहोनो हायो जाहाथे हादोरगिरिनि नुजाथिजों जाहाथे जोंनि रावनि जिथु बिथाथि जिथुनाखि फाउन्डेसन बेयो गोरासिन जायो बेनि थाखायनो जोङो हादरगिरिखौ बहाय जे बिटिआरनि माने अनसुंथाइ आसाम गभर्नमेन्टनि अनसुंथाइ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसुंथाइ जों दिनै बहाय बानजाय आफाद दानानै जोङो हादरगिरिखौ लाबोनो नागिरदों। आरो हादरगिरिया बहाय फैनानै जोंजों बहाय ज' जाफैगोन आरो बिथांनि खुगानिफ्राय बिथांनि माने बिबुंथिनिफ्राय जों जाहाथे बर' हारिया मोनसे आगाननै दावगानो हायो बिथांनि माने जिथुनाखि बिबुंथि बेनि दारै जाहाथे जोङो बर' हारिया मोनसे मुलाम्फा मोननो हायो बेखौनो जोङो आसा फारिनानै बिथांखौ जोङो बहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों।